खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जेफो अबारनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद नाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो माने फिसाजोआ देहाया बारा थिग नङा आरोना ओमफ्राय ओरै फिसालायाबो चालु ओमफ्राय बिमा बुरैया ओरै किचेनावहाय चालु आरोना माने हाबजेनबाय फुंनि ओमफ्राय आङो मैयानो बुट एसे सोमनानै दोनखादों फुङाव मा जानो मा मानो रोगाग्राबो गैया जानो लुगैबा लायग्राबो गैया इदि साननानै आरोना नैबेखौ ओमफ्राय दालि बुट दालि बियो मुसुर दालिजों होफानो माने बे लाबोगासिनो बुट दालिया माबा रुया बोरैबाथार ओमफ्राय नैबे बुटखौ सोमनानै दोनखादों आरोना आङो थ' बेखौनो एवनानै लानोसै नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सिगाङावथ' नोंथांमोना मिन्थिखायो आं बे बुटखौ बिराद जायोमोन दाउ बयलारजों अमा बेदरजों हारसिस ओंख्रिफ्रावनो होलाबायनानै जायोमोन थ' दा एसे गोबावानो जाबायमोन जायैया मैया सोमनानै दोनफिनदों ओरै ओमफ्राय नै बोथोराबो अखा मिजि दङ सिदोमी आरोना बुट एवहां जानायावनो फिसाजोआ सिखारबायना सिदा सिदि ओंखाम जानो जाबाय दालिजों जाबानो जाबाय मैया जायाखै थांदो हासुना खिनो थांदों थाब बाबा मैया बुट सोमनानै दोनखानाया बेखौ होनोसै आरोना सुनोसै मानसिया एसे देहाखौ बोरैबा मोनदोंदां ने अमा उदै आइदि होनदों सना आइदि होनदों दे गाबबाथाय ना बारा जायो क्रिमिसो खिलुदों ना मादोंथाय मानसिया एकदम फुट गोलोमस्रावलायथारदों आरोना गाइखेर लोंनो ओंखाम जानो होनलागासिनो बिस्कुटजों गाइखेर लोंनो आं बानायनो दे मा हा बिस्कुट आं बानायनो दे आं बानायनो दे आं मोनथिगौ गोदो उन्दैयाव आंबो बिदिनो मोनोमोनदां ओमफ्राय मोननायखौ गोसोआव दं आरोना जै सिखारबाथाय बोरैबा माने खालाव खासाव मोननाया बिदि आरोना फुट गोलोमस्रावनाय खर'बो साया उदैबो साया जेबो साया लोमजायाबो खिन्थु अन्दरनिफ्राय उग्लिबोनाय मा मिथिगौ दे आखाया जेबो नङा इदि लाखादों मालाय जाबाय नों फैबाय हारसिं फैबाय दे बाबा दे आं माबा ब्रेकफास्ट आरि बानायनोसै फटाफट दे फार्स्ट एग्जाम बेनिबो बामनो जालायसै जोङो उन्दुबासो एसे मोजां मोनो थमाव फै फुंनि 7टायावनो दालि बहायबायानो ओमफ्राय ओरैहाय जाबाय मा गाइखेरजों दे जादो दे गाइखेरजों बिस्कुट एसे जानोसै जादो सामस नांगौ गलांबायना बिस्कुटआ जादो नायनो ओरै मा गाबबाथाय माबायो दे उदै बांसिन सायो जादो दे ओरै दालिखौबो एसे गोदौहोखाथारनोसै ओइ मा र' सना र' ओमफ्राय नैबे सामब्राम बुटनि हरनायखौनो दालियावबो एसे हरनोसै एवजोबासै आं बुटखौबो नै फिसाजोआबो जायो जाया दा ओंख्रिफ्राव लागावनोसैलाय दैमानि बुदियाबो नै बेयावबो मोदोमसिगोन बेयावबो जासिगोन आरो माथोबाव जानो लानायाबो जानोनो हायासै आरोना मोनसे नामा सोमज्रांनानै जाबाय गाइखेरखौबो लोंजोबनो हायाखिसै माने बिदिबाथाय गसंसोनानै थानो हाया जिरायनानै थानो हाखाया आंहा मिन्थिखायो आं गोसोआव दंखायो गोदो जानायखौ ओमफ्राय उन्दुनानै थाबाल' एसे मोजां मोनो आरोना ओमफ्राय नै बिदायाबो टाइमा जाथारनोसै थाब थिफ्रां खालामनानै थुल्लु खालामसै खामानिखौ महा जारला आरोना मा होनो स्कुटिजोंबो थांजाया साइकेलजोंबो थांजाया थाबायनानैबो थांजाया फैदो रिक्सा होननानै रिक्साजों थिनहरनोसै आं थांबाय थुदो अखायाबो बुरजाबो नङा एसेबो नङा मिजि आरोना ओमफ्राय नाङो जाबाय ओंखाम जानोसै ओंखाम जाथ'वा दाबो बारा थिग मोनाखै मानसिया थावबो गरमै थांफाबाय आरोना दे सुनो दे बुट जादोंमोन एसे बेहाबो गोथां एसे जालाय एवनाय एसे जालाय मा होनबावनो जानायखौ लुगैयो ओमफ्राय जिरायबाय थानानैबो जानो हाया जारलासो ओमफ्राय मा होननानै बुंबावनो आरोना आंनि बास्केटानो फुरा खालि माने बजाय खिन्थु ओंख्रि मोनसेबो गैया आरोना हरे कृष्णसो जासिगोन दा ओइ खनायाव थानायखौ लानानै दादागिरि जाबाय थायो आङो माने सुनाफोर बाजारावनो थाङाखैबा आदारानो ओमफ्राय सफैयो नङा होमबा दिनै थांनो सानदोंमोन आङो मैयाबो थाङाखै दाख्लैबो थाङाखै बिदिनो आलु दालि दावदै बेखौनो जानानै गिदिंबाय थादों पटल थाइनैसो दंमोन बेखौ जानानै साफा ओमफ्राय नै दा थांनो सानबाय अखाबो हाबाय आरो फिसाजोआबो देहा सुख गैया
आरो जा दङ आलु दालि दाउदै बेखौनो फिदिंबावनोसै उफाय गैया ओमफ्राय दा फिसाजों ओंखाम होग्रोनोसै आङो जानोथ' होननानै बुंदों जागोन ना जाया गथ'निया बिसो आरोना गैया नै फिसालाय साम'सेल' जाबाय आरोना जालासो जाहैबाय मानसिया उखैदों जानो लुबैनाय उखैनाय बिदि जादों खोमा ओमफ्राय जानो हायासै आरोना जारलासोहाय ओमफ्राय नै आरोना बिथां थानायाव बिथांजों आंजों गप गप जाबाय थानाय गय फाथैया थालांबाय आरोना नै आंखौ जाथों होननानै गालांनाया गाव माने गय एकथा लानानै थांदों ओमफ्राय आंबो हारसिंजों जाबजों बोरैबा जालाय लाङासै आरोना नङाबा आं जि गय फाथै जायो आरो बिथां थाबाथ' आनलिमिटेड आरो जानायानो जायासै नै जिजिना बे थांनो जिजिनानिफ्राय नों गयबो दाङा फाथैबो दाङा गारनांसिगोनसो रानजोब्बाय ओमफ्राय महा समस्या आरोना फिसाजोआ देहा थिग नङा होननाया गोबा गारबायना नै सेस बग्रा बग्रि बख'जोबनांबाय हायावबो गोबाबाय बिसिनायावबो एसे नांबाय दा बिमाया लागाव आरोना उफाय गैया ओमफ्राय मानसिया गोबानानैसो एसे मोजां मोनदों खोमा एसे मोजां मोनदों माव एसे मोजां मोनदों मेथाइ जाबाय थाबा बिदि जायो होनबाय मेथाइ जानानै साथोंलायबावसो उदै आइदि होनो एम्फौ जायो मिथिबाय मा अख्रासोहाय बियो दाना आंहा न' सुग्राबो गैया एसे डेटल होनानैनो सुनोसै आं गोबानायनिखौ आं हाबा हजम हाथारा आरोना बेफोराव दंजोबोमोन खुनुरुखुम साफा खालामजोबनानै एसे बोलानोसै बिमाया ब्रेकफास्टसो जानो लाहां जादोंमोन आइदै ओमफ्राय मानसिया गोबानानै एसे हालखा मोनदोंदां सुखैनानै लाबोखाबाय आं खनसेनो गावनावबो नांला नांलिनो ओमफ्राय नै दसे उनावनो बेस्रा उन्दुलांबाय आरोना टिभि नायनो होननानैहाय ओमफ्राय बाबा नांगौ होनबाय थादोंमोन मा होनना बुंबावनो आरो आङो ओरै गान दामनानै होबायना आरामसे दसे उन्दुलांबाय दसे दो उन्दुथोंसै दान्दिसे उनाव मा जायो बुजिस' हाला आं बे समावनो आंबो आद्रा खामानिखौ मावनानै लानोसै नै आलु भाजा एवनानै एसे उनाव नैबे बुटखौ गारनानै माने आलुजों बुटजों भाजा एवनोसै आरोना ओमफ्राय दाउदै एवनाय जानाय जायो ना रुनाय जानाय जायो खालामसै दालि ओंखामाथ' मोनखाबायानो बेनोसै आदारा ओमफ्राय मा होननानै बुंनो आरोना मैयाथ' आं सानसे ब्लगखौनो बानायखायाखै दाख्लै फुङाव जाखिनि एसे क्लिप लादोंमोन बेखौ होनायानो माने मैया ब्लगखौबो बानायासैबो ब्लगबो होखायाखैसैबो गैखायाबो माने फिसालानाबो स्कुल गैयामोन नालाय थ' बेजोंनो थाबाय थ' दिनै फरिखा नालाय एसे थाफाबाय आरो नांथाबफाबाय उफाय गैया गेलेनो फिसाजोखौ लानानैहाय ओमफ्राय मा होनो दहाय फुङाव बिथांनो फन हरबाय आङो 6टासोआव आरोना जा सिमां नुदोंनोहाय बेस्रा जोंखौ बिथाङा आरोना माने गावखौथ' जों बेंखनजोबनानै उन्दुनाय जायोना ओरै फिसाजो ओरै फिसाला गेजेरावसो थानांगौ बिफाया थ' बेबायदि उन्दुनाय सिमां नुदों जाहैदों बेनिफ्रायहाय गावनि लोगो सासे लावदुम गावनि खाथियाव उन्दुनानै दङ नालाय खोमसि हरावहाय आरोना ओमफ्राय माने सिमाङावथ' जोंखौ नुगासिनो दङ ओमफ्राय आसलियाव बै लावदुमआबो उन्दुनानै दङ गोसोम जि लास्रायनानै उन्दुनानै दङ जाहैदों ओमफ्राय दाना गावहा सानबायनो जों उन्दुनायाव बे मानसिया मानो उन्दुफैफाखो आरो माने सिमां मोगथां बिदि जाबाय जाहैदों आरोना सोर बे मानसिया बिदि सानबाय थाबाय जाहैदों ओमफ्राय सिखारनानैबो माने सांग्रि मोनदा जायोना मालाबा समाव सिखारनानैबो माने फात्ता मोनाना सिमां ना मोगथां हमनो हाया जायो मिक्स जायो आंनाबो बिराद बिदि जायो आरोना सोरनाबाबो जायोनो माथो आंनो लोगोफ्रा खिन्थादों आरोना सिमां मोगथां जेरै सोरबा सिमाङाव ज्रा हासुनायखौनो मोगथावबो हासुगोन नागिरलायो जाहैदों बे रोखोमनि आरोना थ' ओमफ्राय बिथाङाबो दाना सिखारनानै दसे थाहाबलायनानै जा थ' सुनानै नायबाय जाहैदों उनावसो आन्दाज मोनबाय गाव आरो दाबसेयावसो थांनाय अबाव बिसि फिसानो बेसेबांबा गोजानावसो दङ बेबायदि सिमां नुबायनो आरोना बांद्राय साननायजों जाबजों माजोंबो नुलाय लांखो ना माखो बेस्रा बेबो थांनाया बावाखै नालाय दा बेबायदि जादों आरोना ओमफ्राय आंबो बिदि जायो नालाय सम ओंखायनो नोंथांमोनजों सिमांखौनो शेयार खालामबाय आं बिथांनि सिमांजो आंनि सिमां नङा आरोना थ' ओमफ्राय सुनाफ्रा आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै दा फिसाजोआ जुदि बारे बिदि जाबाय थायोबा डक्टरनावथ' लांनांगोनानो ओमफ्राय दा खनसेल' जानानै एक्सुवेलि गेस टेस्ट जायोबा माबा मोनसे जायोबा गोबा गारबासो एसे स्रां मोनोना मानसिया स्रां मोननो खोमा उन्दुदों थावाबो जाफिनबावोबा डाक्टरनाव लांगोन आरोना आङो बेखौनो फिसा शेयार खालामबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच